चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव इं 2022-2023 मायथाइनि प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोनगिरि गबिन्द बसुमतारीखौ बरायदों। शुक्रबारखालि बेलासे समाव चिरां जिल्ला एबसुआ काजलगावनि गाहाय मावख'आव इं 2022-2023 मायथाइनि प्रमद चन्द्र बान्था मोननो हानाय समाज सिबियारि बारग' गाहाय फोरोंगिरि थुनलाइगिरि गबिन्द बसुमतारीखौ बरायो। लोगोसेनो गबिन्द बसुमतारी बिथांखौ चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बर' गुदि फोरोंगिरि आफाद, अल आसाम ट्राइबेल संघ, चिरां जिल्ला बाथौ गौथुम, चिरां जिल्ला बर' समाज आफादनिफ्रायबो बरायनाय जायो। शुक्रबारखालि जालांनाय बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै सासे गोख्रों समाज सिबियारि बारग' गाहाय फोरोंगिरि मुंदांखा थुनलाइगिरिया बे बान्थाखौ मोननो हानाया सासे थार सुबुङानो मोननाय जादों होनना गोजोननाय फोरमायनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जोबोद गोजोननाय मोनदों देग्लाय 2023 मायथाइनि जे प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड बिटिआर सरकारजों देग्लाय चिरां जिल्लानि सासे गेदेमा समाज सिबियारि दैदेनगिरि सासे फोरोंगिरि आरो लिरगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा देग्लाय 2023 मायथाइनि प्रमद चन्द्र थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों आरो बेखौ दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथाय बिथांमोना बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोनदों आरो आं सानदों बिटिआर सरकारा देग्लाय प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड जाय गेदेमा बिथांमोननो फारियै गबिन्द बसुमतारी आरो अरुपा पाटांगिया कलिता बिथांमोनाव गेदेमा बिथांमोननो बावदों। आं सानदों बिथांमोना बे बान्थानि थाखाय राइट पार्सन आरो बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। गबिन्द बसुमतारी बिथाङा सासे थुनलाइगिरिल' नङा, लिरगिरिल' नङा, बिथाङा फोरोंगिरिल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गेदेर आफादाव बिथाङा 1974 मायथाइनिफ्राय 1972 मायथाइसिम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबानखौ रुजुदोंमोन आरो बिनि अनगायै बिथाङा 1972 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रुजुदोंमोन आरो बिनि अनगायै बिथाङा बर' थुनलाइ आफादनिबो 1993 मायथाइनिफ्राय 1995 मायथाइसिम बिथाङा बङाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादावबो गाहाय नेहाथारि बिबानखौ बिथाङा रुजुदोंमोन आरो बिथाङा 2017 मायथाइयाव कृष्ण चन्द्र बिथाङा लिरनाय हिन्दी नभेल गाद्दारखौ बर' रावाव गाद्दार मुङै राव सोलायनानै साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। आं सानदों देग्लाय जि बान्थाखौ बिथाङा मोनदों राइट बेक्तिया मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै बिथांनि बान्था मोननायाव आङो बिथांखौ बरायदों, गोजोननाय मोनदों आरो बिथाङा फैबाय थानाय समफोराव बर' हारिनि बर' थुनलाइनि गुवार फोथाराव आरोबाव बिथाङा बिहोमा होलांनो हाथों आं बेखौनो गसाइनि सेराव आर'ज गाबहरबाय। गुबुन फारसेथिं 2022-2023 मायथाइनि प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था मोननो हानाय गबिन्द बसुमतारीया बे बान्थाखौ मोननो हानायाव गोजोननाय मोनदोंब्लाबो बेनि थाखाय गुबुन गोबां मोनथावना गेदेमा लिरगिरि दं होनना बुङो आरो चिरां जिल्ला एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनिफ्राय बरायनायखौ गोजोननाय फोरमायनानै जोंनि लाइमोनफोरा बिजाब फरायनायजों लोगोसे लिरनाय हुदाखौ खालामनांगौ होनना ओरैबादि फोरमायो। आं नोंथां बुंनाय बायदि आसलथे आङो खोब बे बान्थानि थाखाय नाजाबोआखै आसलथे बिदि कम्पिटिसन गैयाथ' बेखौ माने गोजौनिफ्राय जेखौ नांगौ मोजां मोनो बेखौसो बिसोर सेलेकसन खालामो आरो आं नाजानाय होनना बुङोब्ला एसे गुबुन बाथ्रा माने साननो हागौ। ओमफ्राय बेवहायथ' दिनैनि दिनावहाय बाय अल बड' स्टुडेन्टस इउनियन जोंनि साहित्य सभा आरो मा होनो ट्राइबेल संघ माबा बर' समाज गोबां जोंनि पेटार्नाल जे अर्गानाइजेसनफोर दङ बर'नि बिथांमोना फैदों मोननानै आंनि बे खौरांखौ खोनानानै मोजां मोननानै बिसोरो बरायदों। आं बाहाय
गाज्रि मोननायथ' खोथा गैया मोजां मोनदों खिन्थु आङो बेखौ निस्सय बुंगोन आंनिख्रुइ साबसिन मानसि दंमोन बिराद मोजां पन्डित दंमोन बर'नि राव थुनलाइ बायदिसिनानि हिस्ट्रिनि गबेषणा खालामग्रा मानसिफोर दंमोन एबा माने जोंनि थुनलाइ सृष्टियाव माने नांथाब खुथाब नांथाबनाय मानसि दङमोन गोबां दङ दा आरो बिसोर जुदि सायख'जानायमोनब्ला आं फ्रिलि माने बेखौ साबसिन मोनगौमोन आरोखि माखौ गोजोनैखौ लानो हागौमोन आं गावखौनो फिट नङा बायदि दाबो फिल खालामगा थेवबो आङो साबायखर निस्सय जासिदों जे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि फारसेबो आरो जोंनि दिनैसिम जाय अर्गानाइजेसनफ्रा दिनै माबाहाय फैनानै मोनसे बरायदों बेखौनि थाखाय बयनोबो आङो आंनि साबायखरखौ अन्तरनि साबायखर आङो जासिबाय सारा मा बिजाब लिरनानै नोंथांखौ सायख'नाय बिजाबा बेथ' गोबावखियानो जाहैबाय बे जायखिजाया गोबां आं बारा लिरखालै खम लिरो आं सर्ट स्ट'रिसो बांसिन लिरोमोन दाबो एफा एनै सम लुबैयो लिरनो बै माबा माखासे बिदिनो सर्ट स्ट'रिसफोर दङ बे गावखौ बुथुमनानै मोनसे माबाखौ हारावनि साइकेल बेयो मोनसे स्ट'रिनि अंश आरो बिनि मुङै बे सल'खौ माबाखौ साफायनाय जादोंमोन गोबावसै बियो 2001 मा होनो 2000 गोबाव जाबाय दे 2006 सोआवनो बथाय बियो ओंखारदों आरो 2000 हारावनि साइकेला बियो 2010आव बर' साहित्य सभाया बेखौ रांसार बान्था बोसोरसेखौ होनाय दङ बे बान्थाखौ आंनो होदों मोजां मोनदों आरो गुबुन मोनसेया बे आंनि सृष्टि नङा आंनि सृष्टिनिख्रुइ आसलथे बांसिन आं मोजां मोनो गुबुन भाषा गुबुन देशनि जे माबाखौ लानानै बिजाबफोरखौ एसे मोजां बिजाबफोरखौ सायख'नानै जे बिजाबफ्रा जोंनि सिन्ता चेतना कालचार बेखौ बिदि मोनसे माने सोलायनाय लाबोयो बा जौगानाय खामानियाव हेफाजाब होयो बेबायदिखौ बर'आव दानस्लायनो आं बेखौ जोबोद मोजां मोनो दा मावनोसो हायाखै मोजांल' मोननाय दं दा बेफोरनि मादावहाय माखासे खालामनाय जादों दा नैबे मोनसे दङ गाद्दार होननाय बेयो माबानि भीष्म साहानि बे नभेल बेयो जाहैबाय माबायाव जेब्लानाखि उदांस्रि सोमावसारनाय जायो भारतनि बे समाव हिन्दु मुसलमान जि हेट्रेड कमिउनेल जि रायट कास्ट्रि बेसिस जि रायट दा बेफोरखौ लानानै दायित्वशील किसुमान माबाफ्रा मा होनो राइटारफ्रा बायदि अनेक गोबां मोजां साहित्य सृष्टि खालामदों दा बिनि गेजेरावहाय नैबे गाद्दाराबो मोनसे ओरैनोब्लाबो बियो अल इन्डिया माबा साहित्य एकाडेमिनि माबा मोनखानाय पुरस्कार मोनखानाय थिग आंबो बेखौनो मोजां मोननानै बेखौ साफायदोंमोन माबादोंमोन दिहुनदोंमोन आरो बिनि थाखायनो साहित्य सभा साहित्य एकाडेमिया बे बान्थाखौ होनाय जादों ट्रान्सलेसननि थाखाय 2017 बे साननै बोसोर होयो नालाय बे बोसोरनि माबाखौ आंनो होनाय जादों आरोखि